चिरां जिल्ला कंग्रेस दोलोआ उपेन बसुमतारीनि न'नि सोमोन्दै खौरां लाहैदों। नोंथांमोना थांनाय बावैसो सान सिगां चिरां जिल्ला थाइखाजरा बिसिडिसिनि सिङाव गोग्लैनाय दुनाबारि दलाफारा गामिनि थागिबि उपेन बसुमतारीनि मुङाव सौफैनाय प्रधान मन्त्री आवास योजनानि न'खौ लानानै बेले-बेजे जानायखौ जोंनि खौरां बिजोङाव नुनो मोन्दोंमोन। बे जाथायखौनो मिथिनानै दिनै चिरां जिल्ला कंग्रेस दोलोनि आफादगिरि सन्जीब वारि आरो नेहाथारि अमिय नार्जारिजों लोगोसे कंग्रेस दोलोनिनो गोबां मावथिफोरा खौरां लाफैदों आरो माखासे जाग्रा आदार बायदि अनसुंथाइफोरबो होफैनाय जादों। दिनै जों बे दुनाबारि गामियाव चिरां डिस्ट्रिक्ट कंग्रेसनिफ्राय आं प्रेसिडेन्ट हिसाबै दिनै बे दुनाबारि गामियाव जों गिदिंफैदों। बे गिदिंफैनायनि मेन उद्देশ্যआनो जाहैबाय जों मोनसे खोथा खोनादोंमोन जे पिएमए न'खौ एसे गुलुं गुजुं जानाय खोनादोंमोन। बे गुलुं गुजुं जानायखाय जों दिनै बे दुनाबारि गामिसिम जों नायगिदिंफैदों जे गतिके मा जामारदों बेनि सोमोन्दै दिनै जों बाय फैनानै नुफैबाय बा जों मिथिनोबो मोनबाय जे आदा उपेन्द्रनि न'आव जे पिएमए न'आ सेलेकसन जादोंमोन। बे सेलेकसन जानाया सोरनिबा आइडियाव हाबहैदोंमोननो। दिनै माबायाबो फैनानै गावसोरबो जि सेलेकसन बर्डनिफ्राय फैनानै सेलेकसन बर्डनिफ्राय फैयाखै होनबा फैनानै बिसिडिसिनिफ्राय फैनानै गावसोर बुंफैदों जे भुलाव गुबुननि आइडियाव हाबफ्लांदों। दिनै गावसोरनो सिखार जानानै दिनै बे आइडिखौबो आदा उपेननो होफैफिनबाय। खिन्थु आं बेनि गेजेराव आं मोनसे खोथा बुंनो सानदों जे दिनै एफा गिदिर मोनसे पिएमए न' सेंसन जानाय बा गरिबफोरनि थाखाय मोनसे न' लुना होनाय बे न' लुना होनाया माबोरैहाय बिदि भुल जाफ्लांखो। दिनै मोनसे रायजोफोरनिसिम मोनसे कुइसनबो फैदों, सोंलुनाय फैदों जे दिनै बेखौ भुल खालामफ्लांखो ना गोसो जानानै खालामफ्लांखो। दा जों बिनि सोमोन्दै जों एसे सन्देह जादों। दिनै एफा गिदिर पिएमए न'आ जुदि सासे मानसिनि आइडियाव हाबफ्लांनांगौआ बहुद सोंलु फैयो। दा ओंखायनो जाहाथे जोंबो दिनै जाफ्लांदोंखौनो हमनानै लाबाय जाहाथे इयुनाव बयबो मोननांगौ रायजो राजाया जाहाथे मोजाङैनो मोननो हायो, जाहाथे भुल जाया, बेबादि भुलखौ मावफ्राङा। आसलथे गोबां मानसिया बे गामिना माने मोननांगौ दंमोन मोनाखै होननानै बुंदों आरो लेट्रिन गैया लामा गैया बिथांमोना दाबिदों। बिनि सायाव मा बुंनो गोसो जायो? दाथ' सरकारा बहुद आसनि लागासिनो दं। दैनि खेथ्रआव जल जीवन आसनि आरो खिग्रा लेट्रिननि सायावबो नरेन्द्र मदिनि मोनसे आसनि दङ। दिनै बिसिनि मथेबाथ' दिनै जों मिथिनायाव गावसोरो सानफ्रामबो बुंगासिनो जों 100% जाबाय होननानै। दिनै बाहाय खिन्थु जोङो सरकारनि मोनसेबो फायखाना नुनाय बादि मोनाखैना? गैया। थ' माबोरैहायथो सरकारा दिनै बुंनो हाखो जे 100% जाबाय होननानै। थ' दिनै बेफोरखौ नायोब्ला जों सरकारा बेर्थ माने मावफुंनो हायाखै, साक्सेसफुल नङा बे आरोखि। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723
8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जागाजग खालामनो हागोन।